जोङो गामि गामि गोबां माबाखौ नुनानै बेफोरबायदि पेरालाइसिस बेरामाव बा गोग्लैसोनानै थानाय, थाखा फैसा मानो खरस खालामनो हायै गोग्लैसोना थानाय गोबां रोगिफोरखौ नुनानै जोङो सानदों बिथांमोनखौ एसे खम खरसजोंनो फाहामनो हानाय बायदि जोङो बे मेडिकेल केम्पखौ बसायनाय जादों। थारमाने सासे आंनि बिगुमै जायो असिम मण्डल होननाय, बिथांनि दारै आं माखासे सिकित्साखौ बिदिनो गामि गामि बेरायफानानै फाहामनो मोनफानाय बायदि जादों। दा बेयो बिथांमोना मोनसे मक्का होदों जोंनो जे नोंथांमोना हस्पिटाल बिदि आयुर्वेदिक हस्पिटाल बानायोबा, साब सेन्टार बानायोबा जों नोंथांमोनखौ हेल्प खालामनोसै होनदों। दा बे हिसाबै जोङो बिथांमोनखौ जोङो रायज्लायनानै माखासे मोनसे ट्रास्ट बानायनाय जादों, बड'लेण्ड हेल्थ केयार सेन्टार होननाय। जेनेबा बेनि दारै जोङो माखासे आसनि, बे आसनिफोरखौ बाव सोफानानै जोङो दिनैनि बे केम्पखौ थांनाय डिसेम्बर 4 थारिखआव अरुप कुमार दे बिथां आरो माधब चेत्रि सारखौ लानानै नैबे केम्पखौ अपेनिं खालामनाय जादों। बेखौ जोङो मास मोनसे फार्स्ट नायग्रोगोन, बेजों रोगिफ्रा जुदि मोजां जायोब्ला बा पाब्लिक सापर्ट मोनोबा बेखौ एक्सटेनसन खालामलांबाय थागोन। लासैनो जोङो बेखौ हस्पिटालनि महर होगोन होननानै थांखि लादों। दाबाव दा 12 जनसो दं, लेडिस एन्ड जेन्ट्स। 4 थारिखआव बेवहाय फार्स्ट जोङो जोंनि थांखि बायदि लिरनाय बायदियैनो बे ट्रास्टनि जि माबा बेवहायनो दङ। जोंनिया जाहैबाय ट्रास्टनि माबाया बड'लेण्ड हेल्थ केयारनि ट्रास्टनि मट', बे मट'आ नेचार is physician. आरो जोङो बेवहाय लिरनाय दङ फार्स्ट स्पेसियेलि पेरालाइसिसफोरखौ जोङो बांसिन नोजोर होनाय जागोन होननानै। दा पेरालाइसिसजोंथ' गोग्लैसोना थानाय बिथांमोनखौ जोङो खावलायदों। ओमफ्राय जोङो बेसेबां खम रेटआव हायो मानो बेजोंनो जों फोसाबना हरनायनि थांखि लानानै बिथांमोनखौ फोसाबगासिनो दङ। दासिमाव जोङो नुनायाव पेरालाइसिसफ्रानो गोबां, बिदिनो बाद बेराम, थाद बेराम आरो बिदिनो बिखानि बेराम बेफोरबायदि। आरो ओरैनोथ' जोङो पस्टाराव गोबाङानो होबाय, बे 48था बेमारखौ बिथांमोना फाहामनो हायो होनदों। दा बे बेमारफ्रा सफैथ'वाखै दिनैसिम, बांसिनैनो पेरालाइसिस बेरामा सफैदों। आरो जोङो बे सामथाइबारि VCDC नि कमिउनिटि हलखौनो जोङो मोनथ'नाय जादों दानसेनि थाखाय, आरो थानो थाखाय बे भेटेनारि हस्पिटाल मा खालामथ'नाय जायाखै गभर्नमेन्टआ, बेखौ जोङो बेवहाय डक्टरफोरखौ थाहोथ'नाय जादों बा रोगिफोरखौबो बिथांमोनखौ बेखौनो खावलायहरनो सानो, बिथांमोना गाव गावसोरनि बिसासखौ लानानै गाव गावसोरो नायफैयोब्ला जों बेवहाय हानायमानिखौ हेफाजाब होगोन। जोङो दा सासेयाव भिजिट चार्ज हिसाबै 300 रां लादों। ओमफ्राय मोनसे थेरापि मा खालामोब्ला जोङो बेवहाय थेरापि प्लास बे मासाज माबा माबा खालामनाय कमप्लिटलि बे खामानिखौ मावजोबनाय जायो अनेक प्रसेसै। बेनि थाखाय जोङो 500 रां लानाय जायो सासेयाव। आरो जुदि सिनियर सिटिजेन 60 अभारब्ला बैसोआ बिथांखौ हाफ लानाय जायो, जेराव 300 भिजिट चार्जआव 150, जेराव 500 250, बेबायदि फेसिलिटिखौ होदों। आरो बेजों जोङो मोनसे गावबुरा हन्थाफोरनि जथ'नाखि सोरबा गावबुराफ्रा बेफोरबायदि बेरामाव गोलैयोबा बिथांमोननिफ्राय जों हाफ पारसेन्टआव फाहामनो लागोन होननानै बेयाव लिरनाय दं। डाइरेक्टरा फैनानै बुंफैनाय मथेबा लकेल PSC नि माबाया मा होनो साब सेन्टार बै PSC आनो होनोना, बिथांमोनहा नायफैदों, नायफैनानै जोंखौ डाइरेक्सन होदों। आरो कमप्लिटलि बेखौ कर'नानि नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनाय बायदियै जों सोलिदों। आरो जोङो लकेल थानाजों इनफर्म होबाय, बिथांमोनखौबो जों चेकिं खालामफैदों सम सम। आरो बिथांमोनहाबो फैयो बा डक्टरनिफ्राय माबा लानानै थाङो, आरो माबोरै फाहामदों मा खार'नाव बेफोरखौबो बिथांमोना सोंनानै थाङो। आरो सम सम भिजिट खालामफैनो जों खावलायदों।